हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बराय हरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों एमबि फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों थै बर'नि थै। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों मोगथां, मिथुराम, रिंकि, फैला मेन्डेला, अनिल प्रेक्टिकेल, राजश्री, दांखोलोदो आरो गोबां फाव खालामगिरिफ्रा बेयाव फावखौ खालामदों। स' बे मिउजिक भिडिअआ आबुं मोनसे जों बर' मुंनि बर' सावथुननि अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' बे मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदों उत्तम दैमारि, लिरिक्सखौ होदों मिथुराम ब्रह्म, करिय'ग्राफखौ खालामदों फाथिना दैमारि, केमेरा एडिटरखौ खालामदों नाइस्रां गयारि बिथाङानो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना दासिमाव सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो एमबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नायहैदो। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो नायहैदो आरो सापर्ट खालामहैदो। स' लोगोफोर, आरो बेनि जों बर' आबुं मोनसे बर' सावथुनखौ निउ बयेब्सनि गेजेरजों रिलिज खालामनानै होबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला निउ बयेब्सखौ प्ले स्ट'राव डाउनलड खालामनानै बयबो बे जों बर' मुंनि आबुं मोनसे बर' सावथुनखौ नायहैदो लोगोफोर। स' नेक्स्ट आपडेटआव दङ आर'नाइ फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे थैनि गाब बर' सावथुन। स' बे बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो नायबाय आरो नुखाबाय। स' बे बर' सावथुनावनो गाहायै फावखौ खालामदों राजिब ब्रह्म, मासुम ब्रह्म, अनसुमै बर', अमर गोम्बोर, कमलेश्वर बसुमतारी, रबीन्द्रनाथ, सनाश्री, मस्क' जेजास, दांखोलोदो आरो लोगोसे गोबां फाव खालामगिरिफ्रा बे सावथुनाव फावखौ खालामदों। स' बे बर' सावथुननि करिय'ग्राफखौ खालामदों कमलेश्वर बसुमतारी बिथाङानो। मेथाइखौ रोजाबदों सन्जिब कलेन, प्रिया, डिअपि एडिटिंखौ खालामदों जेलसन नार्जारी। स' बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों बिथां मोगथां बसुमतारी बिथाङानो। स' लोगोफोर, बे बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 8सिम अलरेडि नायखाबाय आरो बेनि पार्ट 9खौ माब्ला नुनो मोनगोन बेखौ सानगासिनो दं जानांगौ। स' बेनि पार्ट 9खौबो थाबैनो एसपि भिडिअ चेनेलावनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। स' नोंथांमोना जुदि नायनो थाखाय एक्साइटेडब्ला बयबो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर। स' जेब्ला बेनि पार्ट 9खौ रिलिज खालामनानै होयो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनो नाजाबावगोन। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान बर' सावथुनफोरनि आपडेटखौ मोनबाय थायो।